मिथि नार्जारि नोंखौ मा कंग्रेसुलेसन होनोलै नंगौना नङा? आंनि पोस्ट नुबाय थादों जानो हागौ इउट्युबफोराव फेसबुकफोराव। आं नुवाखै। बिनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो स' प्लिज आंनि पोस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द' खालामथ'दो। बन खालामनाय नङालै आलुआ बन खालामनाय नङा। अन्नानैहाय आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा बेफोरखौहाय। बाबारे बाप सेंग्राफोर बामनानै लाहै थां। सासे मानसिखौ नायगार दुखु होनानै रायजानो हायानो। ओरैबायदि दुखु होदों सासे मानसिखौ बे फाग्ला बायदिनि फेसबुकफ्राव स्टेटास होलागासिनो। थां सेंग्राफोर बामनानै लाहै थां। रायनाङा बेखौ मोजांमोन बामनानै लाहै खुदुमहै थांदो। चुप बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने सासे मानसिखौ नों नायगार दुखु होलांबाय। आरो नोंथां बुहुम नार्जारि ना मुसाहारि ना बर'मोन बावबाय आङो। नोंथांना मालफ्रा एसे जामबाय खोमादां बुस्थुफ्रा रग्राफ्रा मिथिबायना। बिनिखायनो जामनायखायनो ब्लडबाय। आजिखालि जायना बुस्थुआ एकदम बराबर थायो बेसो मोनोलै मिथिबायना। बेसो मोनो एसेबां गोसो होथाबनानै लाब गैया। आं सिगांनो बुंखायो माथो मानसिफोरखौ आं बुंबाथाय गाज्रि जाया। मोजां मोनबाथाय गोसोजों दामोन मिथिबायना गोसोजों दामोन माबा बिराद पस्थायनांगौ जायो। जेरै नों दा पस्थायदों आंबो पस्थायदोंमोन बिदि नङा खालि नोंल' पस्थायदों नोंथां। माने मोजां मोनोबा नैबे माइनजोंसो मोननांगौ आजिखालि नैबे माइनजों मिथिबायना। रावखौबो एसेबां माने मोजां गोसोजों मोजां मोननानै नों जेसेबां मोजां मोनदों सिगां एसेबां नों दुखुजों सहायनांगोन। आरो नों दासान्दि नोंखौ मिनिहोदो माने नोंनिफ्राय दा बांसिन मोजां मोननो हागौ आरो ना बियो नोंखौ बांसिन नोंनिफ्रायबो नोंखौ बांसिन मोजां मोननो हागौ आरो ना दायो। खिन्थु जेसेबां मोजां मोनदों बियो सानसे बिनिफ्राय बांसिन नोंखौ दुखु होलांगोन मिथिबायना। बेफोरबायदि खोथा बे काहाबात आरो बे रियेलावनो जाखायो मिथिबाय। आरो नोंथांमोन दाबा जायबा नोंसोरबा मोजां मोननानै दं आरो ना आं बिसोरखौबो बुंखायो जायबा दा मोजां मोननानै दङ बे सेंग्राफोर सिख्लाफोरना गोसो गैया मिथिबायना। दंबाबो बिसिना एसेबां जेरै सेंग्राफोरा दुखु जायो बेफोरबायदि जाया मिथिबाय। नोंसोर खिन्थायो खिन्थु फेसबुक वाट्सएपफ्राव बेकार मिथिबायना एसेबां जाया। जेरै जों सेंग्राफोरा जायोना बेफोरबायदि जाया मिथिबायना। स' फैसा खामाय आरोना एसेबांबो माने हिनजावनि थाखाय बिदि लाइफखौ बरबाद खालामनाय बेफोरबायदियाथ' जानाय नङा नंगौना नङा। लाइफ दङ जोंनाबो मिथिदों मिथियाखै। लाइफआ जे बे खालि हिनजावनिल' बेफोरबायदि नङा आरोना। हाबानिल' लाइफ बेफोरबायदि नङा। मा बुंगोन आरोना नोंथां आजिखालि माने नोंना फैसाया एसे जामबाय खोमादां बेखायनो नोंखौ गारलांबाय नंगौना नङा। मा बुंगोन आरोना दायो सिगांनो आं वारनिं होबोबाय थाखायो नोंथांमोनखौ आंनि खोथाखौ मानिया नोंसोरो। मा बुंगोन आरोना खोथाफोरखौबो मानिनांगौलै मिथिबायना। आलुआ माने खोथाफोरखौ एसे पइन्टआ बुङो नालाय बेखायनो सोरबा गाज्रि मोनो आलुआ गाज्रि बुजि मिथिबाय। ओमफ्राय आलुखौ फल' खालामनानै लायाबा पस्टायबाय थागोन नोंसोरो आं बुंखायो। जुदि आलुखौ फल' खालामनानै लाया नोंसोर पस्टायबाय थागोन। मानोना आलुआ मोजां भिडिअ लाबोबाय थाखायो नालाय। दा माने ओरैजायबो माने जिरायग्रा जायगा मोनसे दङ आं बेयाव जिरायहैयासै आरोना दिनैहाय। बे ओरैजाय जोंनि थाग्रा बियो बे जाबाय जोंनि थाग्रा। माने ओरैनो एसे एक्सारसाइस खालामदों आरोना उदैफ्राबो देरबाय नालाय एक्सारसाइस खालामदों आङो। बेरायफुंजा नालाय मोखां सोखां सुनानै जेबो खालामनाय जायाखै। खानायबो सिदों जायाखै खानायाबो गोलाव जाबाय। आरो नोंथांमोन आं बेखायनो बुंखायो जुदि मोजां मोनदोंबा गोसोजों माइन्डजों मिथिबाय अब्ला बावनो हागोन। जुदि गोसोजों मोजां मोनोबा नोंथाङा ओरैबायदि माने दुखु सहायनांगोन। हागोन हानाया बावनो खिन्थु सोरबा हाया। सोरबा गावनि जिउखौबो दान होयो जेनेबा गोसोजों मोजां मोनग्राफ्रा कन्ट्रल खालामनो हायाबा बेफोरबायदि खोथा आरोना। स' मा कंग्रेसुलेसन होनोलै बेखौ नंगौना नङा।
गुबुननि दुखु एसेबां गोसोखौ एसेबां दुखु होलांबाय बियो स' नोंथांमोन मा बुंबावनो आरोना बेयावनो दोनथ'बाय जानाय नङा मिथिबायना मोजां मोननायाव फाग्ला फाग्लि जानानै दंलाजोबो मानसिफोरा गोदावनानै दंलाजोबो